बेथ' मोनसे खोथाखौ आङो फोरमायनो लुबैदों जे बिथांमोना बुंदों जे 16टा डिपार्टमेन्टखौ हरबाय गोहोखौ फाथायहरजोब्बाय दैथायहरजोब्बाय बिदि बुंदों आरो बे जाबाय जोंनि बिटिसि सामलायनायनि थासारिखौ जों एसे थिक खालामनायनिसो मोनसे डिसिसनमोन दा बिथांमोना जुदि लांजादों बा हरदों होननानै फोरमायदोंबा जोंदि लाबोफिनबाय बेखौ माथ्राखौ मानो बुजियाखै 16टाखौ जोङो हरदोंमोन दि आं मानिबाय जे हरदोंमोन बा लांजादोंमोन खिन्थु बे डिपार्टमेन्टआथ' दिनै 16टाखौ लाबोफिनबाय नङा दा हरनोबो हायो जों लाबोनोबो हायो द्याट मिन्स मा गोहोआ जोंनाव दङ बेथ' जोंनि बिटिसिनि गोहोसो ना बे जोंनि डिजाइनसो बियो जोङो मा राहा लायोबा बिटिसिनि सासनखौ जों जाहाथे मोजां खालामनो हायो बे मोनसे डिजाइनसो बियो बै समाव मोनसे थासारि दंमोन बिथांमोना 15 बोसोर सासन खालामदों बेवहाय नोङो माने डिस्ट्रिक्ट सेन्टार आरो बिटिसि सेक्रेटारियेट बेहाय जि मोनसे सोमोन्दो दंमोन आरो माने डिसिनि गेजेरजों जिखिनि जोङो बिसोरनिफ्राय जि सार्भिस लानांगौमोन बे जिनिसा खुनु दिन मोजां जाबोआखै खेलिमेलि जाबाय थादों खुनु डिसिप्लिन गैयामोन दा बे सासनाव जों डिसिप्लिन लाबोनो थाखायसो जोङो नैबे साननैसोनि थाखाय बे 16टा डिपार्टमेन्टखौ डिसिनो जों नायनो हरदों आरो जेलानाखि कमप्लिट जाबाय जोंनि टारगेटआ जों लाबोफिनबाय बेथ' जोंनिसो खोथा बियो खारन बेवहाय नटिफिकेसनानो प्रिन्सिपाल सेक्रेटारियासो होदों प्रिन्सिपाल सेक्रेटारियालाय सोरनि बेथ' जोंनि बिटिसिनिसो सासे अफिसार दा गतिके बेवहाय पलिटिकेल डिसिसना जि जायो बेखौनो बे केरि आउट खालामगोन दा गतिके बे बाथ्राखौ बिथांमोना बुजियाखै न' डाउट आं सानो बिथांमोना बुजियो नाथाय बेखौ पलिटिकेलि मानसिफोरखौ एसे माने मिसलिड खालामनो थाखाय एसे लामा आन्दायहोनो थाखाय बे बाथ्राखौ बुंबाय थानाय जादों आरो बेजों जेबो जानाय नङा आरो दिनै जोंथ' बेखौ लाबोबाय बेनि सायाव रायलायनांगौ जेबो दं होननानै आं साना